गिबि बड'लेण्ड महोत्सव खोब मोनसे मिजिं आरो आसानि गेजेरजों खुंदों दिनै जागायजेननाय हाबाफारि फिरफिला बिरनाय बिबार बावनाय बे हाबाफारिया थांबाय महात्मा गान्धीनि आरो बड'फानि मुसुखायाव मोनाबिलि 6:30 भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन आरो बेखौ लानानै बयबो मोनसे मिजिं आरो आसाजों नेनानै दङ बड'लेण्ड महोत्सवनि गुबै थांखिया जाबाय बड'फानि जि मोनसे आदर्शजों माहारि दानायनि एजेन्डा दङमोन बेनिनो मोनसे चेप्टार आरो बिनि गेजेरजों बर' हारिनि हारिमु जोंनि राव आरो थुनलाइ जोंनि सोलोंथाइखौ मुलुग दरबाराव भारतनि बिखायाव गोग्गोमै गायसननाय बयबो जोंखौ मिथिदों जों जे अराय गोजोन हास्थायो आरो गोजोनैनो मोजां मोनो दा बेखायनो बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जों साननैनि हाबाफारि लादों दिनै बे हाबाफारिया मोनसे जारिमिनारि जागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि GI आइटेम जिखिनि 21 GI आइटेम दङ मिउजिकेल इन्सट्रुमेन्टस जोंनि माने ट्रेडिसनेल ड्रेस जोंनि फुड आइटेम्स बे गासैनि गेजेरजों जोङो साबना हामनाय दिन्थिफुंनो हागोन आरो मानगोनां गाहाय मन्त्रि बिथाङा बेयाव भिजिट खालामगोन जिहेतु नैबे हाबाफारिजों जे हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङाबो बाहागो लाफैगोन दा बिथाङा बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां मेसेजफोर होनो थांगासिनो दं जों बिथांखौ हांख्रायदों बिथाङा बाहागो लादों बेनो जोंनि थाखाय गिदिर मोनसे आशीर्बाद आरो खोब बेस्थ'तानि गेजेराव बाहागो लादों बिथांनि स्पिचनि गेजेरजों जोंनि हारि जौगानायनि थाखाय जोंनि ओनसोल जौगानायनि थाखाय जिखि बाथ्रा ओंखारगोन जोङो उनाव बे हारिनि थाखाय मोनसे जौगानायनि फारि जागोन होननानै जों मिजिंथिगोन गोबां खस्थ' मोनदों ट्रेन स्पेसियेल ट्रेनाव फैदों जोङो मिजिंथिदोंमोन जे स्पेसियेल ट्रेना जोंनि थाखाय बारा माने जेंना नुजानाय नङा खिन्थु नांगौनिख्रुइ बारा जिहेतु बेयाव पेसेन्जार फैबाय बेखिनि खस्थ'आ स्वाभाबिक आरो जोङो जारिनि थाखाय बयबो क'अपारेसन खालामनानै धैर्य हमलायनानै खोब डिसिप्लिननि हाबाफारिखौ बारहोनांगौ आरो हारिनि जि महरा बेयाव बेरखांनांगौ